हाग्रामारि गामिनि नैजिनै खुंगाथि बोसोरारि मंगलबार फालिथाय मागो फोरबोनि दा बेयाव दिनै बे फालिथायाव नुजाथि फैनो हानाय दिनैनि बे हाबाफारिखौ सालायलांनाय आफादगिरि बिथां आरो लोगोसे नेहाथारि बिथां आरो हाग्रामारि गामिनिनो हाग्रामारि गामि आफाद सालायगिरि बिथांमोन आरो लोगोसे दिनै बे समाव जोबना फैनाय जोंनि गामिनिनो मेलेमजिबि बिदा फंबाय बिथांमोन आरो बाथौ थानसालिनि दौरि दौसि बिथांमोन आरो लोगोसे दिनै गिबि हाग्रामारि गामिनि बाथौ थानसालियाव आरज गाबना फैनाय आरज हानजा आइजो बिथांमोन आंखौ दिनै गोथैसि बावनायनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननाय लेखायै आं रोंबाबो रोङाबाबो फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आखायाव लादों आं जिहेतु गोथैसि बावफेराखैमोन बे हिसाबै बेफोरनि किसुमान जा बिराद धोरोमनि गोदो गोलाव बिथांमोना फरायलांनाय बिथांमोननि मुं थं रावनिबो मिथिथ'वा थेवब्लाबो आंनि गोसोजों जाखिनि मिथिगौ बा जाखिनि साननाय बेखिनिखौनो आं बुंनो होननानै आखायाव लादों बेयाव माबाफोर जेंना गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय दा गोथैसि बावनाय गोथैसिखौ जोङो आङो गोदो गोदायनिफ्राय नुबोनाय हिसाबै गामि ओनसोलाव आग्लानिफ्रायनो बोराय बुरैफोरनिफ्रायनो नुबोदों खोनाबोदों दा बे हिसाबै दा थाङै थाङै फैयै फैयै नै जोंनि बाथौ धोरोमावबो बे गोथैसि बावनाय होननाय जिनिसा लाबोनाय जादों दा जाहाथे गोदो जायबिलाक मोजां मोजां बाथौ धोरोमनि थाखाय बाथौ सिबिसुला बिथांमोना हाजासे बारहुंखा नेवसिनानै जिउ बावलांबाय आरो उननि जेनेबा बिसोरनि थैना थांनायनि उनाव दैबिलाका बाथौ धोरोमनि थाखाय नांथाबबोदों बिथांमोनाबो नांथाबबाय थाथों होननाय बायदियै दा बिथांमोनखौ जाहाथे बावगारलांनो हायै बायदि बे गोथैसि बावनाय हाबाफारिखौ लाबोनाय थांदों आरो जोङो जाहाथे दिनै बिसोरो थैना थांबाय होननानै बिथांमोनखौ बावगारालासै बिथांमोननि थाखायबो बा बिथांमोननि मुङैबो गोथैसि बावनानै बिथांमोनखौबो गोसोखांनो लाबोनो हायो आरो जाहाथे बिसोरो जेरावखि थायामोन सोरगोआवनो जा बा किबावनो जा जाहाथे बिथांमोनाबो मोजां जायगा थि जायगा मोननानै थानो हायो सुख सान्थियै थानो हायो दा आङो सब बेसि बुंनो रोंनाय नंलिया मानो होनबा आं एक्सुवेलि गोथैसि बावनायनि सायाव बेबायदि बिबुंथिबो लाखिफेराखैमोन थेवब्लाबो दिनै आं गोसोआव जि बाय फायदो बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि गोथैसि बावनायनि थांखिखौ बा गोथैसि बावनायनि सायाव सावरायनाय सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। साबायखर थाबाय आलासि बिथांनिसिम।
माबा बायसो बायजा दा बस्ता बायसो बायजा बायजा दामा मानि गटे हाथां जुगना ओनसोलाव kan ada langsung ini gimana kasih ini kamu mau mau kasih mau besar kamu masih anak sampai